हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसेनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों सनाखौ लोगो हमनो। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदों मुंदांखा बर' एक्ट्रेस बिसम्बिजों लोगोसे पेटेरसन। बे मिउजिक भिडिअ करिय'ग्राफ खालामदों पेटेरसन ब्रह्म। डिउपि आरो एडिटराव दं सुसिन लाहारी। MUA खौ होदों पुजा ब्रह्म। लाइटआव दं जारिमिन ब्रह्म। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मुंदांखा देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीजों लोगोसे तरुन। लिरिक्स आरो टिउनखौ होदों तरुन। मिउजिकआव दं सिद्धार्थ बाबू। बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसाराबो जादों बिथां तरुन दा। बे मिउजिक भिडिअआ मोथो मोथो प्रडाक्शननि गेजेरजों बावैसो रिलिज खालामजाबाय। नोंथांमोना मोथो मोथो प्रडाक्शनाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि फुल लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनाय जाबाय। नोंथांमोना बेनिफ्रायबो नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसे बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।